मोनसे समाव आंनो सुरु खालामनायमोन जे BPF खौ दावदै खालामनांगौ माने दावदै गला खालामनांगौ बेयो बाक्सायाव जागायजेनबाय मुसलपुराव जागायजेनबाय होननानै आरो दिनै बेनिनो गमामा फिथाइ अर्थात सार्टिफिकेटआ जय मुसाहारि बिथाङा होबाय बाक्साया जिर' जाबाय बेवहाय सासेबो BPF गैलिया खारन जय मुसाहारिया सासेल' MCLA दंमोन जायनो बाक्सायाव BPF निमोन बिथाङाबो दिनै जोंजों UPPL दोलोआव प्रमद बर' बिथांनि साननाय आरो मावनाय खामानिखौ मोजां मोननानै दिनै बिथाङा जोंजों खामानि मावनो फैबाय आरो फैगौ दिनाव बाक्सायाव जे जिर' जाबाय बे खोथाया एखेबारे सार्टिफिकेटखौ जय मुसाहारिया होबाय आरोखि 3,000निबो बारा बिथांनि सापर्टारफ्रा फैदों आरो बहुत मानसियानो फैबावगोन मथथे सालबारियाव बे बाराव आं होनदोंमोन मुसलपुराव 50,000 भट मोनगोन किन्तु दिनै आं मिथिबाय बेवहाय 60,000निबो बारा बे बारनि लकसभा इलेक्सनाव सालबारिनिफ्रायनो मोननो थांगासिनो दङ बे खोथाखौ आंनो दिनै जय मुसाहारि बिथाङाबो होनबाय आरोखि हाग्रामा महिलारि गैला आरो बिराद गिदिर खोथा दिनै आं नोंथांमोननि मिडियायाव बुंसै उइदिन दा 10 days नामखौ बुङा दे पि आखरनि सानै MCLA सानैनि गेजेराव सासेया 7 दिननि गेजेराव जयनिं जानो थांगासिनो दङ आरो सानै एक्स MLA आरो 3 एक्स EM बिसोर गासिबो उइदिन दा 10 days हाग्रामाखौ जोख्रबनानै जोदावना गारहरनानै जोंजों गासिबो फैनो नागिरदों आरो ब्रह्मआ अलरेडि जोंजोंनो दंखायो साननैसोनि उनाव बिथाङा जोंजोंनो जइन जानानै जोंजों खामानि मावगोन चन्दन ब्रह्मआ जोंजों खामानि मावगासिनो दंखायो आरोखि जयेन्द्र बसुमतारिया गोबां सम जोंनि हारिनि थाखाय खामानि मावखानाय सासे सोद्रोमा MLA जानानैबो बिथाङा खामानि मावबोदों आरो बिथाङा सासे राफोद माने दैदेनगिरि हिसाबै जोंनि UPPL दोलोआव सिनायथि जाखानायमोन बिनिखायनो बिथांनो मानगोनां मोनसे स्टेज बिथांनो जों होदों आरो जोङो बिथांनो टिकेट होखांनायनि उनाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि पृथ्वी नारायण देबमेस राजा बे राजानिफ्राय हाग्रामाया बहुत बुरजा बाख्रिसेनिफ्रायबो बारा फैसा लादों बेनिखायनो गावनि जि आगोमा लिडारफोर दंमोन खाम्फाखौ लानानै प्रमिला आब'खौ लानानै बिभिन्न नाम लाजोबला जोङो दा बै माखासे मानसिखौ थगायनानै बिथाङा पृथ्वीराज नारायण देबनिफ्राय बाख्रिसे समान फैसा लादों आरो पृथ्वीराज नारायण देबानो बिथांमोननि केन्डिडेट खोथा राजु नार्जारिया दोलनि बिराद गोरा सासे दैदेनगिरि आरो बिथांनि आखायावनो UPPL दङ साधारन मोनसे टिकेटनि थाखाय बिथाङा रिजाइन होआ खारन राजु नार्जारिया टिकेट रानग्रा मानसिसो गाव बिग्रा मानसि नङा बेफोर बाथ्राया बानसावनाय 100% खारन सेक्रेटारि सासेया टिकेट होग्रासो जायो टिकेट बिग्रा जाया बे खोथाखौ रायजोआ मिथिगौ वार्कारफ्राबो मिथिगौ बिथाङा टिकेटसो होयो बिथाङा लाग्रा नङा